बाहागो लानानै गाहाम मोनदों देग्लाय बिदि बोसोरा थार्मेटिं बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि गतिके देग्लायनि जा हाबाफारि बे खोब जाक जमक जासिनो दं आरो बर' हारिनि खौसेथि आब्रुथि बे देग्लाय बांसिन फकास जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि दालायानो होन बा दखरायानो होन बा जिल्लानि प्रग्रामफ्रानो होन खोब जाक जमक भाबै जादों जेरावबो जादों बेखौ नुनानै गोजोननाय मोनदों। सार हाग्रामा महिलारि बिथाङा टिकेट लायोब्ला 2 लाख रां होनांगोन बेनि बाथ्रा बुंदों सार गावसिनि दोलो बे बिथांमोननि दोलोनि बेक्तिगत मोनसे नेमखान्थिखौ बिथाङा बुंथिदों खिन्थु समाजनि गेजेराव रांनि बाथ्रा ओंखारनाय लोगो लोगोनो बिथांमोना जे थांनाय 17 बोसोराव रांजोंनो गेलेबोदोंमोन बे बाथ्राखौ दिनै फकास जादों माने रां नङाबा जेबो खामानिखौनो बिथांमोना मावनो नागिरा रां नङाब्ला पलिटिक्सआनो होन ससियेलानो होन बा इक'नमिकेलिनो होन बा इडुकेसनेलि होन जिखिनि खामानियावनो बिथांमोना इनभल्भ जानो नागिरा बे बाथ्राखौ दिनै बिथांनि बुंनाय बाथ्रानिफ्राय फकास जादों खिन्थु आंबो खोनादोंसो बेसेबां सैथो आं बुंथिथ'वा मोजाङै। बिश्वनाथ जिल्ला सनितपुर जिल्लाया बिटिआरआव हाबनायनि खामानियाव आवगायनानै ओरैनोथ' फ्राय फाइनेलानो जाबाय जेब्ला बियो बिल जागोन बिल जानाय लोगो लोगोनो 60टा समस्तियाबो दानाय जागोन 60टा समस्ति जायोब्ला बियो हरैजाय बिश्वनाथ जिल्ला आरो सनितपुर जिल्ला मोननैबो सरजाबफागोन गतिके जोंनियाव गासै मोन7 जिल्ला जानायनि सम्भाबनाया फ्राय दङ दाबो जेरावहाय सनितपुर बिश्वनाथ जिल्लाया उदालगुरि जिल्लाजों सरजाब जानानै दंखायो बे 60टा गामिया आरो 60टा गामिनि सिङाव हाग्रा ओनसोल थानाय बिनि अनगायैबो गोबां जोंहा गामिफोर दंबावो बेफोरबो जोंनि उदालगुरि जिल्लाजोंनो सरजाब जानानै दङ। कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनि थाखाय बेखौ साफ्रोमबो बर'आनो लुबैयो आरो बेखौ जाफुंनायनि थाखाय जों बयबो खामानि मावगासिनो दङ आरो अबंलावरिनो आर'ज गाबो मोनफ्रोमबो जाफुंथों जोंनि बर' हारिनि साननाय हनाया आरो जेराव बर' हारिया खोब मोनसे धार्मिक हारि बियो बर' हारिया मालाबाबो गोरलैयैनो फाप मावा सोरबाया जोंखौ गाग्लोबनो नागिरदोंबा बेखौ संरैखा होनायनि दायथ'आ जोंनि दङ हिसाबै बे मालाबाबो जाखायो बेयो आप डाउन जाबाय थाखायो खिन्थु हारि हिसाबै बर' हारिया खोब आब्रुथि गोनां सोद्रोम आरो सोदोमस्रि गोनांजों लोगोसे जोङो खोब माने धार्मिक मोनसे हारि होननानै गुबुनफोरजों सिनाय जायो।